যদি মোক কিনা বুলি কৈছে ভূপেন বৰা ডাঙৰীয়াই বেংগলত মাটি কিনা ক'ত মাটি কিনা কৈছে বেংগলোৰ আৰু ক'ৰবাত দিল্লীত মাটি কিনিছে এই কথাৰ কাৰণেতো তেখেতে যদি প্ৰুভ কৰিব নোৱাৰে জেলত যাব লাগিব आरो मोनसे भिडिअ भाइरेल जाबोदों बे भिडिअ जादों फोरोंगिरि गाहाय फोरोंगिरिजों गावनि फरायसाजों भिडिअ कल भाइरेल आरो बे मोनसे साननांगौ खोथा जानानै फैदों आरो बबेयाव जादों बेखौबो फोरमायनो नाजागोन जोबनायाव बे भिडिअखौबो जोबनायाव नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन मानि थाखाय बेबायदि जाखो आरो मा जादोंमोन आरो मा जाखो बेखौ फोरमायनो नाजागोन बेनि सिगांनो गिबियावनो अननाय सिबिनायखौ बावहरनानै आसाम कंग्रेस प्रदेशनि प्रेसिडेन्ट भूपेन बरा बिथाङा साननैसो सिगाङाव जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि सायाव मोनसे खोथा बुंदोंमोन जे आगोलनि समाव प्रमद बर' बिथाङा जाय समाव एबसुनि बिबानाव दङमोन बै समाव बिथांनि खुगायाव प्रमद बर' डाঙৰীয়াই স্লোগান দিছিলে আগতে তেওঁৰ স্লোগান আছিলে ডিভাইড আসাম 50-50 ছাত্ৰ নেতা হৈ পেলাই ৰাইজক ক'লে ডিভাইড আসাম 50-50 আমাক বড়োলেণ্ড লাগিব এতিয়া আজি কুকুৰাঝাৰত মই যিমান মানুহ লগ পাইছোঁ সবে মোক কৈছে যে এতিয়া প্ৰমদ বড়োৰ স্লোগান হৈছে ডিভাইড মানি 50-50 কুকুৰাঝাৰলৈ যিমান পইচা আহে আধা পইচা তেওঁ ল'ব আৰু আধা পইচা দিছপুৰত দিব যদি মোক কিনা বুলি কৈছে ভূপেন বৰা ডাঙৰীয়াই বেংগলত মাটি কিনা ক'ত মাটি কিনা কৈছে বেংগলোৰ আৰু ক'ৰবাত দিল্লীত মাটি কিনিছে এই কথাৰ কাৰণেতো তেখেতে যদি প্ৰুভ কৰিব নোৱাৰে জেলত যাব লাগিব কাৰণ ব্যক্তিগতভাৱে মোৰতো কোনো উদ্দেশ্যও নাই মাটি কিনাৰ মোৰ তামোলপুৰত নিজৰ ঘৰ আছে দেউতাৰ মাটি আছে তাতে থাকিবলৈ সময় নাপাওঁ আৰে সদায় মানে হিতুকে ভাবি থাকোঁ যে কেনেকৈ নিজৰ ঘৰত থাকিব পাৰিম নিজৰ দেউতাৰ মাটিডোখৰত থাকিব পাৰিম তাত থাকিবলৈ সময় নাপাওঁ মোক কিয় বেংগলোৰত মাটি লাগে কিয় দিল্লীত লাগে ইমান বেচলেছ কথাবিলাক কয় সিটো গাঁৱৰ কোনোবা সৰু ল'ৰাজনে কোৱাৰ নিচিনা এজন ষ্টেটক ৰিপ্ৰেজেণ্ট কৰা এজন কংগ্ৰেছ প্ৰেচিডেণ্টে এনেকুৱা কথা কৈছে তেনেহ'লেতো তেখেতে জেলত যাবলৈ সাজু হৈ থাকক न'खरनि सुबुंजोंसो जोंनिफोरा मा होनदों मोसा सैमा बायदि नेरलायबाय थायो दा बेफोरबायदि बिथिङाव बिथाङा केस होनायनि खोथा बुंदों आरो केस होनो हागोन ना हाया बेखौ उनफारसेथिं जों नुनो मोनगोन बिथांनि पावारा बेसे बिथाङा केस होनो हागोन ना हाया मानानि केस होनो हागोन ना हाया नंमारगौबा बिथाङा होनो हागोन आरो नंमाराबा बिथाङा होनो हाया होननानै आं सानो नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनानै फोरमायहरनाय बेजों लोगोसे आरो मोनसे भिडिअ भाइरेल जाबोदों बे भिडिअ जादों फोरोंगिरि गाहाय फोरोंगिरिजों गावनि फरायसाजों भिडिअ कल भाइरेल आरो बेबायदि भाइरेल जानायनि बिथिङाव जुदि गाहाय फोरोंगिरिया जुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया जुदि बेफोरबायदि खामानियाव लोब्बा थायोब्ला बे फोरोंगिरिनिफ्रायथ' बेफोरबायदि खामानियाव लोब्बा जानायनि उनाव बै फरायसालियाव माबायदि सोलोंथाइ होगोन गथ' गथायनो बे मोनसे साननांगौ खोथा जानानै फैदों आरो बबेयाव जादों बेखौबो फोरमायनो नाजागोन जोबनायाव खायसे फोरोंगिरिया गासैखौबो बुङाखै मोनसे बेलेग लामाथिं दैथायलांदों बिथांमोननि खायसेनि लाइफ बा खायसेनि जारिमिनाबो बेनिखायनो फोरोंगिरिखौ दिनैनि समाव बेसेबां मान सन्मान होयो आरो मान सन्मान होनायनि गेजेरावबो खायसे फोरोंगिरिया माबायदि केरेक्टारखौ आवग्रिनानै लायो दिनैनि समाव बेफोरबायदि जाथाय बा बेफोरबायदि जाथाय जानाया बेनिख्रुइबो दुखुनिसिन खोथा जेबो गैला सासे फोरोंगिरिया जुदि गावनि फरायसाखौ बेफोरबायदि मिसबिहेभ बा मिसइउसलेस खालामोब्ला बेनि अनगायै दुखुनि खोथा दिनैनि समाव जेबो गैला सा बेफोरबायदि भिडिअखौ जोंबो लाबोनो थाखाय बाखांनाय मोनो बा दिन्थिनो थाखाय गाज्रि मोनो नाथाय मा खालामनो बेफोरखौ मिथिहोनो बा बेफोरखौ दबथायनो थाखाय बेफोरबायदि भिडिअखौ बानायनो गोनां जायो स' बबेयाव जादों नोंथांमोना आं बेखौबो खिन्थिनो नाजागोन নগ্ন হৈ কৰা ছাত্ৰী আৰু শিক্ষকৰ ভিডিঅ' কল ভাইৰেল কিতাপৰ শিক্ষা নহয় ছেক্সৰ শিক্ষা দিয়ে এইজন ছাৰে শিক্ষক সমাজক লজ্জানত কৰা এক ঘটনা এইজন নগাঁও জিলাৰ হেৰাপাতিৰ সোণাই ভেলী একাডেমীৰ প্ৰধান শিক্ষক হাফিজুদ্দিন প্ৰধান শিক্ষক বুলি ক'বলৈ লাজে লাগিছে ছাত্ৰ ছাত্ৰী আৰু শিক্ষাগুৰুৰ মধুৰ সম্পৰ্কত দাগ লগোৱা এইটো লম্পট হাফিজুদ্দিন লম্পট হাফিজুদ্দিনে ছাত্ৰীক কিতাপৰ শিক্ষা নহয় দিয়ে ছেক্সৰ শিক্ষা উলংগ হৈ ছাত্ৰীক ভিডিঅ' কল কৰে এইজন প্ৰধান শিক্ষকে